बोरमा बेदर लानो नागिरदों जाजाथाव नोंथांमोना नायलांबाय थादो बोरमा बेदर जाखांसै दिनै लाबाय लाजिबायलै माबायदि जागोन आसोल बोरमा आथिंसो खर'सो बिथाङा संगोन दे दिनै मस्ला मस्लि दंना गैया लाखालै ओइ गैया फैसा गैया आंनाव मस्ला मस्लि ला होमबा 20 थाखा होबावनोसै फैसा गैयालै बिदिनो मा लुथिनो नागिरो गाइस बिदिनो आङो माने ओरैबायदि जाहैबाय 427 साबसक्राइबार जानायनि माने पार्टि जाहोबाय आं बिसोरनो आरो 1K जाबाथ' दंबावोसो गावसिला जोबखानोसै नोंथांमोनाबो जेसेबां एसेबां सापर्ट खालामलांबाय था थाबैनो 1K खालामनो नाजा 1K खालामनो हाबाथ' नै बिथांफोरनो जाहोगोन आं ओरैबायदि बोरमा खर' मोनजामारसो आसोल एडभान्स बोरमा खर' जागोनसै आं बिसोरनो दा होमबा जोंथ' गोजा लोङा नालाय कका कलाखौ 2 लिटारखौ लाबा साबसिन जागोन खोमा बिदि जाया जेब्लासिम 1K जाया अब्लासिम नोंसोर बेलेग बुस्थु मोनजानांगौ गैला नङाब्रा दाथ' ओरैजाय जोंबो लोंनायखौ गारबाय नालाय दा बिदिनो कल्ड ड्रिंकफोरबो लाजायोमोन आरोना दा नोंसो मा होनो 1K खालामग्रो 1K फाग्लानो सिन्था खालामना जों गोसोबाथाय नों जोंनो जाहोबाय थाबानो जों लोगो लोगोनो खालामना होनो हायो दिनै बोरमा खर' जाहोनायखाय बिराद दुगा जादों बिसोरो नायलांबाय थादो दिनै बोरमा जाखावनोसै दा जोङो रुमाव लांगासिनो दं नोंथांमोना नायलांबाय था बोरमा बेदर जानो मस्ला मस्लि लादों जामारनोसै होनबा बोरमा फैसा गैयालै आंनो फैसा गोनां खै मिनिटनि भिडिअ जागोन आंनो मिथिला 5 मिनिटसोल' जासिगोन नोंनाथ' बे 20 जननि साबसक्राइबार खमावनो फैखे बेनोब्रा नोंथांमोना बिदि सापर्ट खालामलायदो बिसोरनि थाखाय मोजां कन्टेन्ट लाबोबाय थागोन आरोना जोङो फंबाय हिसाबै ओमफ्राय दा नों स्टिल लोङो मारदिया फैसा गैया जाम्बा साबसक्राइब खालामनो हायो नों चेनेलखौ होनलायदिया लोगोफोर रुमाव सफैनाया फाइनालि रुमाबो नै रुमा हेलौ गाइस दोस्त फाइनालि रुमाबो गिजिगोबाय बेनो रुमा आसला दरजाखौनो फांलांबावाखैलै जारलासो जागोनलै नोंथांमोन नायलांबाय थादो संनाय खावनाय दा देखायलांबाय थानोसै लासैनो लाइटआ नै थावाबो खोबावाखैसो